mak. Hei bahasa ni bab dulu. Hei, bolha. Bikin apa ni kina? Nandal sih. Iman lasi laki na niyo. Time bitter lah exam time sabi. Hai, aku nak kena. Hai, tu sang show. तो गाइस माने दिनै ब्लगखौ नै गरेस्वरनिफ्राय सुरु खालामसै गरेस्वराव फैनायनि जाहोनानो जाबाय माने लोगोखौ जोङो माने एग्जामाव दोननो फैदों आरो ओमफ्राय लोगोखौ दा दोननानै जों डाइरेक्ट शुटिंआव लांखानोसै माने दिनै टाक्लाय सार फैगोन माने बहुत एक्साइटेड जाना दं माने टाक्लाय सारदो माने शुटिं खालामनो मोनाखैना फार्स्ट टाइम एबार खालामगोन बाइकखौ दसे रेस्ट होथ'बाय माने बाइकआ गुदुंद्राय जाबायना ओमफ्राय दसे थाना जोङो आरामनो आवगायलांसै फैनानै मा जाखो इजा ट्रेनखौनो दसेनो फायलायनांबाय टाइम इजा एग्जामनि टाइम जाथारबाय 9टायावनो दं एग्जामा आरो नै शुटिंनि टाइम गैथारला जों थब थांनांगौ ट्रेना डिस्टार्ब साला खमायाव लाखिलायसिगोन जि लासै लासैसो फैबाय जालालै दिनै दिलै थाब थांदो सोर थाब थां माने लोगोखौ दासो दोनना फैबाय थांसै एबार न'आव थांफिनसै शुटिंबो दङ ना ओमफ्राय लोगोखौ दोनना फैबाय दासो एडमिट लरलं हलफोरखौ नायना माने जमा नायना फैबाय ओमफ्राय दासो दोनना फैबाय थांफिनसै दा जोङो ओमफ्राय खिन्थु नैबे गारिया बिराद हेल्प होयो जोंखौ क्लासाव थांनाय प्रेक्टिस सब टाइम हेल्प होयो दा लोगोफोरखौ हेल्प होबायना गारि बेराय जानो हागौ खिन्थु बिराद हेल्प होयो आरो गारिया दा होमबा आवगायलांसै जों आगोलाव थ' गाइस माने फैनाय नावकाता मोनबाय ओमफ्राय सुख्लाय पार्कआव खेनसे हाबलांनो साननानै हाबलांखाबाय आरो माने बहुत फैबाय थानाय जायो खिन्थु सुख्लाय पार्कआव हाबफेराखैमोन खेनसे हाबफेराखैमोन फार्स्ट टाइम एबार हाबदो मोजाङानो प्लेसफोरा ओइ हिट हाबनानै हिटआनो मार जागाया मार हिट नांदो फैनानै एसे गिदिं जालांदों ना माने लोगो एबार टेबुद फैसिगोन इयो लाइन गारिजों फैसिगोन ओमफ्राय जों फैग्रोबाय जोंना शुटिंबो दङ ना दा डाइरेक्ट नागारजुलि लांखानोसै थाव बारा गैला फैसा गैया थाव सोनो लोगोआ सोना होदोंमोन गाइस माने दिनै ब्लगा एसे गोलाव जानो हागौ आरो शुटिंआव मोनलायसिगोन एबार माने टाइम गैया इनिफ्राय थब थांसै ओमफ्राय डाइरेक्ट शुटिंआव लोगो मोनगासिगोन होनबा ना एसे बरिं जानो नङा खिन्थु ब्लगा गोलाव जाबाय नायलांबाय था शुटिंआव डाइरेक्ट ओरैबायदि जाबाय इ गंसे बाइकआ हामा जानानै लांनो फैबाय ओमफ्राय इनाबो थाव जोंना होबाय आरो दा लामा ससेयावनो माने दिरुंदो बोदोंमोन ओमफ्राय आरो इनाबो लामा ससेयाव थाव जोंना होलाय दा मा खालामनो बाइक गैया लांदां जेथिंबो दखानबो गैया सबबो गैया थाव सोनोबो नैना माने नै तारा जना होदो माने प्लासनिया ओमफ्राय आरो इखौ मार खस्थ' मस्थ' लांफैनो होबाय ओमफ्राय आरो इनाबो लामा ससेयाव थाव जोंनालाय मा जाखो दै दुखु सोलाय इयाव बेखिनिल' जोबनोथ' आसुरित बेबो जोबखासिगौमोन जादों खारगोन मोजां दे खारगोन दे माबा खारगोन ना दे बुदा Blog na blog. Blog biak bi noy bi Blog. vlog noy kuat ke बुंनायाव ओरैनो ना मोननै सिखोनो Hei, hamale di udah. Skor kabe. Skor jai gusja lagi. Nah ini ratusan. Deh, million. Ambule. Kami tuh lektor ispe. Bateri, diesel bateri masih bisa segutan. Maba. Itulah apa botang lo masih? Tang lo? Dia kursi kecil jadi. Oh ada apa gitu?
Hai nuyu nuyu Oi, Zakir. तो गाइस माने जोंखौ दा केमेरानि नेयावसो खालामबाय ओमफ्राय बिसोरो बाल्थिं दैमा खिनियाव सुब्लानानै खारनायो जों दा इयावनो दसे नेथ'बाय माने गथ' फिसाफोर फैसैलै गथ' फिसा फैसै ओमफ्राय कुर लाखानो थाङो ना ओंखाय दसे नेना होबाय थेवबो सुटिं खिलांबाय थांना आंबो दाबो मोसौ बाखादोंनो माने सुटिं फैगोन नायबानो जाबाय आं दा बेखौ माने नायनो Hei, badan bagus. Mamu suhal, deh, sudah kerja. Hadi pak. Ayo pindah lah. Ang masker. Ang masker mana gila itu. Masih itu lah deh. Kamsakan nih ke Krishna kan? Kamsakan lagi. Bisa tidak nak? Nggak bisa terus sampai. Ambil lagi. Nunggu dia ada sini sampai. Iya kita by chance nungguin itu kayak kelam dong. Dia by chance sampai kita di tour jauh hari jalan nak. Misal kan? Mr. Lal, kamsakan deh. Yes. Ini sebenarnya. Sekarang nare. Are you excited? Excited. Berapa ini dulu? Hah? Berapa ini dulu? Ya. Hei, topinya bakar. Set, go, karba. Kino kore ni kino? Iman bala sila? Kira 1 kilo sila. Jumlah sama. Mister Lala माने गारि सलायनानै मायबा एम्फौ हाबदो जों ओमफ्राय दा दैयाव थांदो आरो ना माखासेनो माबा जाखो मेगनाव माबा हाबदो जों हाबदो माने हाबाखै जेबो माने मादो आरो ना आलुदो मेगना तो गाइस माने भिडिअबो लानो हादिया माने सुटिंआव बिजि थाबाय ना इथिं आरो फेस खिनाबो भिडिअ लानो हादिया इनि थाखाय निमाहा हो दै माने भिडिअ खालामनो सानदोंमोन खिन्थु सुटिंआवनो अलरेडि माने माबा थाखाबाय ना माने बिजि जाना थाखाबाय ना भिडिअ लानो हादिया ओमफ्राय लोगोफोराबो सब बिजि जाना थाबाय ना इसोरखौ भिडिअ लानो होनो हादिया थेवबो क्लिप मोननैसो इखौ होबाय आङो नोंथांमोना इखौनो नायदो आरो बेयावनो मायबा हाबना होदो दासो आलुबाय माबाखौ मायबा आलुखौ मिथिला थेवबो स्पेसियेल ब्लगाव लोगो मोनसिगोन फैगासिनो नोंथांमोना नायबानो जाबाय दे होमबा दिनैनि थाखाय बाय बाय